दिनै BCDC लेभेलनिफ्राय लानानै डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय लानानै काउन्सिल लेभेलसिम सौफैबाय आरो काउन्सिल लेभेलाव सेमिफाइनालाबो दिनै जोबनानै थांबाय। दा 15 तारिख जुलाइ 15 तारिखआव जिनेखि फाइनाल मेट्स बे फाइनाल मेट्सआ जानो थांगासिनो दङ। जोंहा बे फाइनाल मेट्सआनो गेलेजागोन जमदुवार आरो काजलगांव कन्स्टिटुएन्सिनि गेजेराव। दा बे फाइनाल मेट्सआव जोंहा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बेजों लोगोसे आसामनि स्पर्ट्स मिनिस्टार श्रीमती नन्दिता गलसा बिथांजोआबो बाहागो लाफैगोन आरो जोंहा जोंनिनो लकेल मिनिस्टार केबिनेट मिनिस्टार उर्खाव ब्रह्म साराबो बाहागो लागोन आरो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा बेवहाय थागोन। मा समाव खुंनाय जागोन? क'क्राझारनि साइ स्टेडियामाव बियो जागोन आरो बेलासिनि 6 बाजिनाय लोगो लोगोनो जोंनि गाहाय आलासि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि नैबे साइ ग्राउन्डआव सौफैगोन आरो विभिन्न कालारफुल प्रग्रामजों 6 बाजिनिफ्रायनो जोंनि जेनेखि जानो गोनां आयदाफोर बियो जागायजेनगोन आरो 7 PM मोनाबिलिनि 7 PM जानाय लोगो लोगोनो जेनेखि फुटबल गेलेनाय किकअफआ जागायजेनगोन। देरहासार हानजानि थाखाय माबाफोर बान्था? देरहासार हानजानि थाखाय 1,50,000 रां बान्था दोननाय जादों आरो रानार्स आप टीमनि थाखाय जाय बिथांमोना रानार्स आप जागोन बा नैथि मासिखौ आवग्रिनानै लानो हागोन बिथांमोनहा 1 लाख रां मोनगोन। नायगिरिफोरनि थाखाय माबाफोर टिकेटनि बेबस्था बा एन्ट्रि? नायगिरिफोरनि थाखाय जेबो टिकेटनि बेबस्था जों बानायनाय जायाखै। खालि मोनसेल' जोङो बानायनाय जादों जेनेखि वेस्टार्न पेभिलियन सोनाबथिंहाय थानाय जेनेखि पेभिलियन बेवहाय जोङो VIP नि माखासे अर्गानाइजेशनफोरनिफ्राय इनभाइटेशन कार्ड बानायनाय जादों। बे इनभाइटेशन कार्डनि थ्रुयै एन्ट्रि जागोन किन्तु बाखि जिमान गेलारि दङ बेफोर गेलारिखौ जोङो फ्रि दोननाय जादों। जेबो पास जेबो एन्ट्रि पास लायालासेनो बेवहाय हाबफैनो हागोन। साबैसेसो बाहागो लागोननि एक्सपेक्टेशन? जोङो बेवहाय 12,000निबो बारा नायगिरिफोरखौ फैगोन होननानै मिजिंथिदों। आङो खावलायबावनो लुगैदों क'क्राझार ओनसोलनि जोंनि चिरां ओनसोलनि गासैबो फुटबलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोना जेरैनाखि सिगांफोर अनसायदोंमोन थिग बेबायदिनो जोंनि जाखांफुनाय प्लेयारफोरखौ गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय लोब लोब फैनानै नायफैगोन होननानै मिजिंथिदों।